ট্ৰেইনতো ফোন কৰিছে ঘৰত যে মই যাই আছোঁ বুলি ট্ৰেইনতো ঠিক তেনেকৈ আজি আৰু খবৰ পালোঁ হঠাৎকে ইমান মানে সুস্থ শৰীৰে যোৱা মানুহজন হাবিলদাৰ নাৰ্জাৰীয়ে মানে তাক বোলে ডেড বডি পোৱা গৈছে মানে ট্ৰেইনতে শুই থকা অৱস্থাতে। खुलुमबाय लोगोफोर जोबोर दुखुनांथाव बाथ्रा जोंनि बर' हारिनिनो फिसा जोंनिनो ब्रादार बिराद खस्थ' प्रेक्टिस खालामनायनि गेजेरजों बिथाङा पेरा मिलिटारि फर्सेसआव जइन जानो हादोंमोन माने itbp डिपार्टमेन्टआव बिथाङा साख्रि मावोमोन दा बिथाङा मास मोननैनि थाखाय न'आव सुटि लानानै फैदोंमोन आरो मास मोननै सुटि जोबनायनि उनाव न'निफ्राय मोजाङै मोजां खुसि गोसोजोंनो ओंखारलांदोंमोन थांबाय थानाय समाव बिथाङा राजधानी ट्रेनजों थांदों माने थांबाय थानाय समाव बिथांनि देहाखौ आलिगड़ स्टेशनाव गोथै महरै मोननाय जादों दा बेखौ माबोरै गोथै महरै मोनखौ नोंथाङा नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो। आच्छा मोकतो तितिया माने फोन करी कल जे एनेका हाबिलदार नार्जारी एनेका चाकरी किबा जे दिल्लीर की हस्पिटाल की कय स्टेशन तो आसिल आलिगड़ हस्पिटालत तार डेड बडिটো পোৱা গৈছে তাৰপাছত আমি ঘৰত আহি খবৰ কৰিলোঁ যে মানুহজন যোৱাকালি ঠিক 8টা মান বজাত ঘৰৰ পৰা মানে সুস্থ শৰীৰে গৈছিল মানে ঘৰৰ পৰা একদম ভালে ভালে গৈছিল যাই মানে ট্ৰেইনত ৰাজধানী ট্ৰেইনত উঠিছিল মানুহজন ৰাজধানী ট্ৰেইনত উঠি ঠিক যাই 10টা মানতো ফোন কৰিছে ঘৰত যে মই যাই আছোঁ বুলি ট্ৰেইনতো ঠিক তেনেকৈ আজি আৰু খবৰ পালোঁ হঠাৎকে ইমান মানে সুস্থ শৰীৰে যোৱা মানুহজন হাবিলদাৰ নাৰ্জাৰীয়ে মানে তাক বোলে ডেড বডি পোৱা গৈছে মানে ট্ৰেইনতে শুই থকা অৱস্থাতে এতিয়া আমাৰ মানে তেখেত কোনো মদ ভাং বা তামোল সিগাৰেট এইবিলাক কোনো নিচাজাতীয় বস্তু খোৱা নাছিল ল'ৰাজন তেওঁ সময় আছিল আই থিংক 2009 মানত তেওঁ চাকৰিত ভৰ্তি হৈছিল itbp কিবা জোৱানত ঠিক মানুহজন যিহেতু কোনো মদ ভাং নাখায় বা নিচা বস্তু সেৱন নকৰে ট্ৰেইনতে মানে কেনেকুৱা ধৰণৰ কিবা খুৱাইছে না কি আজিকালিতো বহুত মানে তেনেকুৱা বাতৰি বা কিবাতে শুনা পাই থাকোঁ সো গতিকে যদি তেহঁতৰ ডিপাৰ্টমেণ্ট ফালৰ পৰা যদি ভালদৰে তদন্ত কৰে মানে itbp ডিপাৰ্টমেণ্ট ফালৰ পৰা তদন্ত কৰে বা আমাৰ অসম চৰকাৰেও ভালদৰে যদি এইটো চালি জাৰি চাই তদন্ত কৰি যায় যাতে পোষ্টমৰ্টেমটো ভালদৰে কৰে বা কি খুৱাইছে বা কি না ফুড পয়জনে কিবা হৈছে তুই হ'লে আমি ভাল পালোহেঁতেন আৰু কি ঘৰটো আমাৰ খগৰপুৰ ধুলাউৰা বুলি কয় ঘৰত তেখেতৰ মা আছে আৰু ভাই আছে আৰু তেখেতৰ সহপত্নী আছে আৰু বাচ্চা এজন সৰু বাচ্চা 1.5 মহীয়া আছে বেচেৰা সেই 1.5 মহীয়া নিজৰ বাচ্চাটোক মানে কিবা কৰিবৰ কাৰণে আহিছিল সো মানে সেইটো 2 মাহৰ কাৰণে ছুটি আছিল ল'ৰাজন 2 মাহ তেওঁ চাকৰি কৰিছিল itbp জোৱানত তেওঁ পোষ্টিং আছিল উত্তৰাখণ্ডত नोंथांमोना भिडिअखौ नुनानै बुजि मोनबाय जानांगौ सासे डिफेन्सआव मावनाय मानसिया इसिबां गोरलैयै माने ट्रेन सायाव गोथै महरै मोननाय जाया माबा मोनसे खारन दङ बेयाव दा न'निफ्राय खुसि खुसियैनो थांदोंमोन न'आव खुदिया गथ' दङ माने 1.5 मासनि खुदिया गथ' दंबावोनो दा बिथाङा माने राजधानी ट्रेनाव थांनानै ट्रेनाव आलिगड़ स्टेशनाव माने बिनि गोथै देहाखौ मोननाय जादों होननानै मिथिदों नाथाय गंसे ट्रेनाव हाजार मानसि थांलाय फैलाय खालामो आरो गंसे दाबायाव 100-200 मानसि थायो जेराव बियो राजधानी ट्रेनाव थांदो सिदा बिनि रिजार्भेसन जाखागोन आरो बिनि खाथि खालायावनो माने गोबां रिजार्भेसन खालामनाय सिटआव माने पेसेन्जारफोरा थाफाखायो आरो कारना माबोरै बिनि गोथै देहाखौल' स्टेशनाव बा ट्रेनाव मोननाय जाखो माने बिथांनि खाथि खालानि मानसिफोरा बिखौ एटाक खालामनाय समाव रावबो नुवाखैमोन नामा जुदि नुदोंब्लाबो रावनोबो कल खालामासै नामा आरपिएफफोरनो बा पुलिसफोरनो दा जोबोर साननांगौ बाथ्रा जानानै फैदों बिथिं सारबा मोनसे माने बिथांखौ सोरबा बुथारखौ ना जानाय आदारावसो मुलि होखो ना गावनो हार्ट एटाक जानासो थैखौ माने गोबां साननांगौ जानानै फैदों आरोना जेब्ला पस्टमर्टमनि रिपर्टआ ओंखारबोगोन अब्लासो माने मेन थैनायनि खारनखौ मिथिसिगोन आरो दा बिथांनि न'खरा बेखौनो खावलायदों बिटिआर सरकारखौबो खावलायदों आसाम सरकारखौबो खावलायदों माने
पस्टमार्टम रिपर्टखौ मोजाङै मिथिनायबा मोननायबा हामगौमोन होनना बुंदों। जेरै गोथै देहा मोनदों होननासो खोनादों, नाथाय बिनि देहायाव माने मा होनो बेखौ फुख्रिफोरजों सुदोसो ना मायो, देगारफोरजों सुदोसो ना मायो, ना गुलि गावदों ना मायो, ना जानाय आदाराव मुलि होदों ना बिस होदों ना मायो, माने ना हार्ट एटाक जानानै थैदों, बिनि बहुद मिथिनांगौ बाथ्रा जानानै फैयो आरो माने पस्टमार्टम मोननायनि उनाव। गोबां मानसिफोरानो डिफेन्सआव मावनायखौ रेसपेक्ट खालामा, नाथाय रेसपेक्ट खालामनांगौ। डिफेन्सआव मावनायफोरासो माने बर्डाराव माने डिउटि होनानै जोंनि हादोर सिङाव थानाय माने डक्टर, इन्जिनियार, बिजनेसमेन माने गासैखौबो सान्थियै जानो लोंनो उन्दुनो थानो सान्थियै लाखिना होनाय जायो आरो। बेनि थाखायनो रेसपेक्ट खालामनांगौ। माने बयबो बेखौनो खावलायनांगौ जे माने न'खरनि जानानै बयबो सापर्टार होनांगौ। माने सरकारनियाव न'खरनिया जि खावलायदों बिनि बाथ्रा हिसाबै सापर्टार जानानै बयबो बाथ्रा बुंनांगौ। दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामदो। गोजोन्थों।